गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बर' सावथुन मुलुगनि जाखांफुनाय मुंदांखा फावखुंग्रि सुदेमसना रामसियारिया क'क्राझार जिल्लानि पाटगाव रानि कालेश्वरी फोथाराव फेब्रुवारि दाननि 23, 24, 25 आरो 26 खुंफुंजानो गोनां खुंगा 62थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्मायाव बर' माहारिनि साफ्रोमबो सुबुंफोरखौ बाहागो लानो खावलायहरदों। खुंगा 8थि जारिमिनारि संघर्ष खेराइ फोरबोआ सानथामनि हाबाफारिजों दिनैनिफ्राय जागायबाय। गसाइगाव महकुमानि सिङाव एबा भारत भुटान सीमा ओनसोल रायमना माहारि फारिनि सेराव थानाय बललामजरा दायनिमारि बान्दो सेराव बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बायदिनो खुंगा 8थि जारिमिनारि संघर्ष खेराइ फोरबोआ सानथामनि हाबाफारिजों दिनैनिफ्राय जागायजेनबाय। गिबि सान हिसाबै दिनै फुंबिलियावनो गोथै गोथांनि फुजा होनाय, सान्थि बोखांनाय आरो दै खुंग्रि फुजा होनाय बायदि हाबाफारिजों जागायजेनो। बेजों लोगोसे गाय दरखं, गाय सायनासालि, जामुंसालि आरो आलासि जिरायसालि बायदिफोरखौबो बेखेवनायखौ नुनो मोननाय जायो। जोबथा सानखालि मोनसे गेवलां मेलबो लाखिनाय जादों। बे गेवलां मेलाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ बाहागो लागोन होनना फोरमायनायजों लोगोसे बे गेवलां मेलाव बाथौ सिबियारि गासैबो रायजो राजाफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय खुंफुं आफादा खावलायहरदों। मोनसे दुखुनांथाव खौरां, हस्टेल बिल्डिंनिफ्राय गोग्लैनानै सासे फरायसुलिनि जिउ खहा जादों। आसामनि बजालि जिल्लानि सिङाव थानाय पाठशालानि कृष्णकान्त हिन्दिखौ इंलिस फरायसालिनि फरायसुलि ऋषिता दासआ जिल्ला हामनो थांनाय समाव हस्टेल बिल्डिंनिफ्राय गोग्लैनानै जिउ खहा जादों होननानै खौरां मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला फरायसुलिया बजालि बागमारानि थागिबि। फरायसुलि ऋषिता दासआ गोजौ गेजेरारि थाखोनि जोबथा बोसोरनि फरायसामोन। बे बुहुमाव इसोरा गासिबो सुबुं माहारिखौ एखे सोरजियाखै। सोरजिदों सोरखौबा खाना लेंग्रा, बबा दोहोनि गोरिब। नाथाय अब्लाबो थांनानै थानो गोनां जायो सुबुं माहारिया दुखु खस्थयै। बेबायदिनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं दैगोदै गामिनि कामेश्वर मोसाहारिया जोनोमनिफ्राय आगसि आथिं गैयै जोनोम जानानै दुखु खस्थयै गावनि गोरिब नखरखौ गारला रायदों आरो औवानि बायदि रोखोमनि चेयार टेबोल बानायनानै सोलिनांगासिनो दङ। बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला दानसेयाव गोबां चेयार बानायना फानोब्लाबो बिनि आयखौ दानसेयाव 2-3 रोजाल' मोननो हायो। बेनिखायनो गासै 7 नखरनि सोद्रोमाफोरखौ लानानै थांनानै थानायाव जोबोद दुखु खस्थ' मोननाङो। बेनिखायनो गावखौ नायसननो बिथाङा सरकारखौ गंग्लायनायजों खावलायहरदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। दुखुनांथाव आरो खाथि बेसे खौरां, उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामना बुथारदों। ढेकियाजुलि मनमोहनीपुर साहा बागानाव 6 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामना बुथारनाय जाथायनि गुबै दायनिगिरिखौ पुलिसा हमबाय। हमजानाय दायनिगिरिखौ दुथां लम्पट जाक्सा उरां होननानै सिनायथिनाय जादों। दायो जाक्सा उराङा गोजानावनि आलासि। क'क्राझार जिल्ला बनरगाव ओनसोलनि गेलेनो मोजां मोनग्रा लाइमोन आरो रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय बनरगाव गेलेग्रा फोथाराव मिनि स्टेडियाम लुफुंनो थाखाय गाहाय खुन्थिया गायसनदों। सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथांनि नाजानायाव आरो आसाम सोरखारनि हेफाजाबजों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव गेलेग्रा फोथाराव मोनसे मिनि स्टेडियाम लुफुंजानो थांगासिनो, जायनि गेजेरजों ओनसोलनि गेलेग्रा सुबुंफोरनि थाखाय जोबोद खाबु जागोन। दिनै बे लुफुंजानो गोनां मिनि स्टेडियामनि गाहाय खुन्थियाखौ बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गायसननानै होयो। मख'जाथाव बे मिनि स्टेडियामाव इनाव गेलेनाय सोलोंसाफोरनि थाखाय हस्टेलनि राहा खालामनानैबो होनाय जागोन। ओनसोलनि रायजो राजाफोरखौ मोजाङै अनसायनो आरो जोथोन लानो थाखाय खावलायदों एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा। हादरनि उत्तर प्रदेशनि सुल्तानपुराव गंनै रेलमाल गारिया मोखांजों मोखां सौग्रावलायदों। सुलुंनि बायदिब्ला मजलिया स्टेशननि साखाथियाव गुबुन फारसेनिफ्राय फैनाय गंनै मालगारिया मोगा मोगि सौग्रावलायो आरो गंनै मालगारिनि दाब्बाया ट्रेकनिफ्राय गाहायाव गोग्लैजोबदों। भिसिडिसि आरो प्राइमारि कमिटियाव फिल्टार हरदों एमसिएलए दिलीप कुमार बर' बिथाङा। उदालगुरि जिल्लानि बिटिसि कालिंदुवार बियाबनि एमसिएलए दिलीप कुमार बर'आ कालिंदुवार बियाबनि सिङाव थानाय गंजि भिसिडिसि आरो प्राइमारि इउपिएल कमिटिनो गोरिब नखराव रानना होनो दै फिल्टार हरदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। फैगौ 2022 मायथाइनि 2 फेब्रुवारि खालारनिफ्राय 2 मार्च खालारसिम सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जानो गोनां बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल 2022 खौ बिथा खालामनानै 16 फेब्रुवारिनिफ्राय 19 फेब्रुवारिसिम कार-रेलि हाबाफारि बानजायदों। बिटिसि टुरिजम बिफाननि धर्म नारायण दास, एमसिएलए मन्टु बर' बिथांमोननि दैदेननायाव सा 30नि मोनसे हानजाया बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल हाबाफारिखौ मिथिसार होनो थाखाय सा सानजा भारतनि गं9 इउनिभारसिटियाव दावबायनानै सावरायलायगोन। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बे हाबाफारियाव बाहागो लाना फ्लेग अफखौ बेखेवना होयो।